दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 1थि बोसोरारि जथुम्माया तामुलपुरनि फटालिकुसि दारकुसि माइनाव फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै फुं समनिफ्रायनो गोथार बाथौ आरज गाबनायनि गेजेरजों फारि-फारि जागायो। बे बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया बुंथियो दि बाथौ सिबियारिफोरनि खौसेथि आरो बाथौ धोरोम जौगाथायनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा सरकारजों लोगोसे जथायै खामानि मावगासिनो दङ। गामि-गामि थानसालि लुफुंनाय, जिल्ला आरो ओनसोलफोराव गिदिर बाथौ थानसालि लुफुंनाय बायदिखौ दुलाराय बाथौ गौथुमा गोख्रों खामानि मावगासिनो दङ। बाथौ धोरोमखौ मुलुगनां दरबाराव दिन्थिनो बर' हारिनि बाथौ सिबियारिफोरनि थाखाय बाथौ जिम लिरनो मोननायनि खामानिफोरा जागासिनो दं होननानै फोरमायथियो। बेजों लोगोसेनो दुलाराय बाथौ गौथुमनि आवथायाव थानाय बाथौ दौरिफोरनो 10,000 अनसुंथाइ होनो थि खालामबाय होननानै फोरमायथियो नेहाथारि गणेश दैमारिया। बाथौ धोरोमनि आफादफोरा गावस्रानानै थादोंब्लाबो बाथौ सिबियारिफोरा खम जायाखै। नाथाय सरकारि आसनि मोननायनिफ्राय बिथांमोनहा जानगाराव थानो गोनां जादों। बेनिखायनो गासै बाथौ सिबियारिफोरखौ दुलाराय बाथौ गौथुमनि आवथायाव थानानै बाथौ धोरोमनि हाबाफारियाव बाहागो लानो खावलायो गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया। माबायदि हाबाफारि लानो फैदों आरो बिनि गेजेरजों मा बुंनो सानो? गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोदों। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुम्मा सानथामनि हाबाफारिजों खुंनो लानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय फटालिकुसि बियाब बे माइनाव फैलाव फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लानाय आरो दिनै सेथि सान। आरो बे सेथि सानाव दिनै हाबाफारि बायदि फुंबिलिनि जा आरज बेयो दिनै जागायबाय आरो बिदि दिनै गोबां हाबाफारि दंबावो। दा बेजों लोगोसे दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि थान्दै आजावनायजों लोगोसे दिनै मोनाबिलियाव थान्दै मेल जिरायनाय जागोन। जों बे सानथामनि हाबाफारियाव मोनसे मेहेरगोनां दुलाराय बाथौ गौथुमखौ जौगानाय गेरेमसा बाथौ धोरोमखौ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय जोङो थान्दै मेलाव गोबां सावरायनाय हाबाफारि लागोन। आरो बेजोंनो जों दिनै बे सानथामनि हाबाफारियाव जोबथा सान बा 6 एप्रिलाव मानाव गेदेर आसामनि CM डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बेवहाय बाहागो लाफैगोन। मानाव गेदेर बिटिआरनि चिफ गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लाफैगोन। मानाव गेदेर जोंनि पद्मश्री बान्था मोनगिरि डक्टर अनिल बर' बिथाङा बाहागो लाफैगोन। बेबायदिनो गोबां आलासिफोर जों हांख्रायदों। बेवहाय जों बेजोंनो मोनसे मोजां जोङो दुलाराय बाथौ गौथुम आरो बर' माहारिनि थाखाय जों आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय माखासे फोसावनांगौ गोनां, मावलांनांगौ गोनां, धोरोमारि बिथिङाव जौगाहोलांनो गोनां दुलाराय बाथौ गौथुमा आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ खुथार खावलायनायनि लेखा जों गोबां जोङो थानसालि जौगाहोनाय, लुफुंनाय आरो दौरि आसारि बिथांमोननो जोङो 10,000 बिटिआरनिफ्राय राङारि अनसुंथाइ मोननो हागोन। आरो बेखौ जोङो डेम'स्ट्रेट हिसाबै आरो बिथांमोननो 10,000 रांखौ बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मोननो हानाय चेकखौ जोङो 210 जन दौरि आसारि बिथांमोननो राङारि अनसुंथाइ होनायखौ जोङो बे गेवलां मेलनि गेजेरजों जोङो होनाय जागोन। आरो बेजोंनो लोगोसे जोङो आसामाव थानाय आरो बिटिआरआव थानाय गिदिर बाथौ थानसालिफोरखौ लुफुंनो थाखाय इन्डिजिनियास डिपार्टमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जा दुलाराय बाथौ गौथुमा मावथांखि लानानै बिथांमोननिसिम जों खावलायनाय लेखा बिथांमोना जायगा बाथौ थानसालि लुनायनि हाबाफारिया जागायदों। आरो बे बबेबा जिल्लाफोराव बेयो आबुं महर मोनबाय। जोङो 5 लाख राङै जोङो इन्डिजिनियास डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो गं 200 बाथौ थानसालिनिफ्राय थानसालिनि दा बर्थमान मोननो हादों। आरो बेनि उनाव प्राय 800 बाथौ थानसालि दङ। बेखौबो बिथांमोना बुंनाय बायदियै जोंनो फोसावलांगोन। माखासे बेबायदिनो होबावनो दङ। जोङो जायगाफोराव गोबां जायगाफोराव जोङो लामा सेरफोराव बाथौ थानसालि लुनायनि जिखिनि हाबाफारि लादों दुलाराय बाथौ गौथुमा बिथांमोना बेखौबो नाजागोन होननानै बुंदों। बाथौ धोरोमखौ
जोङो जौगासार होनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा गोबां बोसोरनिफ्राय नाजायै बाथौजोंनि बाथ्रा नेशनेल हलिनि बाथ्रा जोङो मानाव गेदेर भारत हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांजोंबो थांनाय बोसोराव थेलामाराव गौमा आर'जआव लाबोनाय जादोंमोन। दा बेजोंनो बिथाङा बेसे बोसोराव स्टाडि खालामनानै मोनबाय। दा थांनाय जोंनि बे बर' फरायसा आफादनि बे गेवलां मेलाव बिथाङा गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदोंमोन। बेवहाय बाथौ धोरोमनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों आरो बाथौ धोरोमखौ नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलसिम लांनायनि बाथ्राखौ जों बिथांनि खुगानिफ्राय खोनानो मोन्दों आरो रायजो राजा जोंनि आसामाव फैना बिटिआरआव फैनानै गोबां बाथ्राफोर दिनै धोरोम बिथिङाव जौगानाय आरो धोरोमनि गेजेरजों राव थुनलाइ आसार खान्थि आरो जोंनि हारिमुखौ जों जौगाहोनो थाखाय सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय दिनै बर'नि गेजेराव जोङो धोरोम बिथिंनि गेजेरजोंसो दिनै गेरेमसा हारि आरो धोरोमखौ जौगाहोनो हागोनखौ दुलाराय बाथौ गौथुमनि सायाव बिथांमोना फोथायनाय दं आरो बेबायदिनो फोथायनाय थानायनि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों गोबां धोरोमजों आरो हारिखौ फोसाबनो थाखाय जौगालांहोनो थाखाय खामानि मावनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि समाव आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय राङारि अनसुंथाइ आरो मददफोरखौ मोननो हादों दिनैनि समाव। मोनथामसो गावस्राना थानाय बायदिखौ जों नुनो मोनदों। बे बेलायाव बाथौ धोरोमनि जि जौगानाय आरो फेहेरनायाव नोंथांमोना माबाफोर बबेबा खनायाव थालांदों होनना सानो? दुलाराय बाथौ गौथुमा बेखौ जों सानफ्रोमबो बुंबोबाय थादों ससियेल मिडियानि गेजेरजों। दुलाराय बाथौ गौथुमा गासै बाथौ धोरोमखौ लानानैनो बाथौ धोरोमाथ' मोनसे जोङो बाथौ धोरोमखौ लानानैनो जोङो सोरबा गावबा गाव मा होनना बुंदों गौथुम दानानै आफाद दानानै सोरबा बिबानगिरिनि नेतृत्वआव नाथाय बेबो बाथौ धोरोम जौगानायनि खामानि मावदों। नाथाय बेफोर गासैबो सिन्था चर्चा खालामनानै दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि समाव थांनाय 20 जुलाइआव थांनाय बोसोरनि 20 जुलाइ 2024 खालाराव जे गासै आसामनि सिङाव थानाय बाथौआरि आफादफोरखौ लानानै जों मोनसे जथाय सावरायनाय जादों। बेखौ लानानै क'र्डिनेशन कमिटिबो दानाय जादों आरो बे क'र्डिनेशन कमिटिनि गेजेरजों जोङो बाथौ धोरोमखौ लानानै जुदि जोङो खामानि मावदोंब्ला जों खौसे खामानि मावनांगोन आरो गोथार बाथौ सान फालिनायनि बाथ्रा फैदों। जों सारा जोङो बाथौ गोथार सानखौ स्टेट हलिडे जुदि मोनबायब्ला जोङो दिनै गावस्राना थानायनि बाथ्रा गैला। बाथौ जिउनि बाथ्राखौ जों बुंबोबाय थादोंब्ला बाथौ जिउ मोननांगौब्ला जोङो दिनै गावस्राना थानानै जोङो धोरोमनि थाखाय जों आलादा आलादा टिम दानानै जुदि थादोंब्लाबो जोङो दिनै धोरोमनि थाखाय बाथौ जिउनि थाखाय गोथार बाथौ सान फालिनायनि थाखाय खेराइ खुंनायनि थाखाय जोङो बबेबा मोनसे सम आरो खालारफोरखौ लानानै जोङो थख' आरो जोङो गोसार होनाय खौसेथि आरो गोजोन थासारिखौ जों लाबोनो हायो होननानै दुलाराय बाथौ गौथुमा बे सिन्था साराखौ लाबोदों। गोरोबैनि गेजेरावबो खौसेथि बे मोन्थोरजों जों आवगायनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुम आरो क'र्डिनेशन कमिटिनि थाखाय बेखौ नाजाबाय थादों आरो दिनैनि समाव बे गमामायैनो मोगथां महर मोनदों आरो जायफोरा दिनै क'र्डिनेशन कमिटियाव सरजाबाखै बिथांमोनखौबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै क'र्डिनेशन कमिटिनिफ्रायबो बिथांमोनखौ रोखायै खावलायदों। बिथांमोनाबो सरजाबनानै खामानि मावनो थाखाय खावलायदों। मानो होनबा दिनै जायफोर जायगायाव बिथांमोना गावनानै दङ बा आलादायै धोरोम फोसावनायनि थाखाय खामानि मावदों बिथांमोनखौ जों साबायखर बावदों। नाथाय बबेबा मोनसे बिथिङाव बिथांमोना थाद'नाय बायदिखौ नुदों। मानो होनबा बिसोर माखासे अफिसियेल आरो प्रसिडिउर मोनथियाखै आरो माखासे दिनै सरकारि रांखान्थि अनसुंथाइ मोननायाव बिथांमोना फेलार जादों आरो बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गामियारि आफादगिरि बिथांमोनखौ आरो जायफोर बियाबा बेबायदि एरायनानै दङ बिथांमोनखौबो दुलाराय बाथौ गौथुमखौ सरजाबनानै दिनैनि समाव खामानि मावनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खौथारै खावलायदों। जाय बिबानगिरि बिथांमोना बेबायदि खामानि मावबाय थादों बिथांमोनखौबो जों साबायखर बावदों। नाथाय दिनैनि बे क'र्डिनेशन कमिटिनि गेजेरजों बिथांमोनखौबो खामानि मावलांनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै फिन बिथांमोनखौ खावलायदों। नाथाय जों बिबानगिरिफोरनि गेजेराव एना एनि जानांगौ मोनसे मोनलायनांगौ बाथ्रा गैया। धोरोमा दिनै जों सोरबा सासे बिबानगिरिनि नङा, बे सारा बर' हारिनि थाखाय आरो बर'नि बे नंगुबै बाथौ धोरोमखौ गोसार होनांगौनि थाखाय जों गासैखौबो जों बयबो
जोङो खौसे जानानै आवगायबोनो थाखाय जोङो खावलायदों आरो बेनो नैबे जोंनि बे सानथामनि हाबाफारिजों गाहायै जोङो बे खुंफुंनो लानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय पटालिकुसि जे बियाबनि बे माइनाव फैलाव फोथाराव जोङो बे सानथामनि हाबाफारि लानायाबो बेनो मेन उद्देश्य आरो जोङो बे आसामनि CM खौ हांख्रायनाय मेन जाहोनाबो बेनो जों गासिबो बिथिङाव थानसालि लुफुंनायनि थाखाय जौगाहोनो थाखाय गेरेमसा बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थाखाय नैबे बे गुबै थांखिखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि समाव आवगायबोदों। थेंक इउ सार।